ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबावबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, that means इसोरनि रावखौ खोनासंनो मोजां मोनग्रा, गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' आसा खालामो आरोखि ना नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरोबाव आङो मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बे समाव बिथांनि कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनि। थ' गिबियावनो बिथाङा गावनि नामखौ मेनसन खालामाखै आरो जे गावनि कमेन्ट हरदों, कमेन्ट हरनायनि सायावबो बिथांनि नामखौ दिनै मोननो हायाखै। बिथाङा मा बुंहरदों, मोनसेल' डाइरेक्ट मोनसेल' फिसा लिरनाय दङमोन। थ' बेनिखायनो बिथांनि नामखौ दिनै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो हानाय नंला। आरो बिथांनि जे कमेन्ट लिरनानै हरनाय, बे कमेन्ट लिरनानै हरनाया जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा जागोन साननानै बिथांनि कमेन्टखौ नाम गैयाब्लाबो गोसो होनानै बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो लानानै फैलायबाय। अब्ला बे समाव अनसायग्राफोर नोंथांमोननो आङो शेयार खालामनि बिथां कमेन्टारा आंनो मा कमेन्ट हरदों, बिथाङा बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आरो जुदि बिथाङाबो आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं मिजिंथिहरबाय आरोखि। बिथाङा लिरहरदों, आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट सारनिसिम, हायोब्ला अन्नानै आदार थांनि भिडिअ लाबो। आदार थां मिन्स गुबुन भाषा बुंनाय, जे ख्रिस्टियानफ्रा गुबुन भाषा बुङो ना, जायखौ जोङो आदार टां होननानै मिथिनाय जायो इंराजि रावजों। मानो होनोब्ला दिनै बर' ख्रिस्टियानफोरनियाव बेले बेजे बुजिनाय सोमजिनो हमदों। बिथाङा बेबायदि लिरहरदों। that means बे गुबुन भाषा बुंनायावनो बा बे माने आदार टां रायलायनाय बा बुंनायावनो प्रार्थना खालामनायफ्राव, प्रेयार खालामनायफ्राव बाहायनायखौनो लानानै मा जों बर' ख्रिस्टियानफोरनियाव बेले बेजे मा होनो सोमजिनो हमदों होननानै बिथाङा आंनियाव कमेन्ट हरदों। आरो मोनसेया जाबाय बैसागुखौ बर' ख्रिस्टियानफोरा फोथायनो मोनगोन ना मोना, अन्नानै भिडिअ आं काइन्डलि रिक्वेस्ट सार, बेबायदि जोबनायाव बेबायदि मेसेज लिरहरदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना, बिथाङा नाम गैया, इनायनो सरि, बिथांनि नामखौ मोननो हायोब्ला जों साबसिन जागौमोन आरोखि ना। बिथाङा डाइरेक्ट फिसाल' लिरनानै दोनदों आरोखि। थ' बिथाङा आंनियाव मोननै कुइसन आंनियाव सोंहरनाय जाबाय। दायो मोनसेया जाहैबाय ना आदार टां गुबुन भाषा बुंनायाखौ माने जों बर' ख्रिस्टियानफ्रा बेले बेजे सोमजिनो हमदों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बैसागुखौ जों ख्रिस्टियानफ्रा फोथायनो मोनो ना मोना बेनि सायावहाय। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे आदार टां गुबुन भाषा बुंनाय बेनि सायाव आंनि थाखायबो भिडिअ लाबोनाया इनायनो गोराथार आरो गोनांथार। आरो दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामनो सानदों। दिनै बे भाषाखौ आरोखि ना, बे आदार टांखौ सोरबा ख्रिस्टियानफ्रा फोथायो बा सोरबा ख्रिस्टियानफ्रा फोथाया, सोरबा डिनोमिनेसना नाजावो बा सोरबा डिनोमिनेसना दिनै नाजावा आरोखि ना। इनायनो गोब्राब। आरो दिनै मा होनो सोरबाबा बे आदार टां बुंनाया सिस जाबाय, गैला होननानै दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बाहायो आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' दिनैनि बे मुगायाव आंनि मथेब्ला जों ख्रिस्टियानफ्रा इनायनो माने बेखौ बुजिथारनो गोनांथार, मिथिथारनो गोनांथार आरोखि ना। आरो जे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन बेयो आंनि बाथ्रा जानाय नङा। बेखौ आङो गोथार बाइबेलनि बाइबेल सिरिफोरजोंसो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बा बे आदार टांनि सोमोन्दै बाइबेलाव मा बुंदों बेखौसो नोंथांमोननो आङो फरायथिनानै खोन्थागोन। मानोना आंनि थाखायबो इनायनो गोराथार होननानै दहायबो नोंथांमोनजों आं शेयार खालामखाबाय जे बेनि सायावहाय भिडिअ लाबोनाया। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोनजों बे बाथ्राखौ शेयार खालामखानो आङो सानबावदों ना, जायफ्रा आदार टांखौ इनायनो बेबहार खालामो
ना जायफ्रा गुबुन भाषाखौ बेबहार खालामबाय थायो बै बिथांमोनासो साबसिन आंनिफ्राय बेखौ एक्सप्लेनेशन होनो हागोन होननानैबो दिनै आङो साननानै लाबावो अब्ला फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोनजों आङो गुसुङै शेयार खालामनो सानबाय अब्ला फै जों भिडिअआव जों गोथौसिनै जों थांबावनि दा गुबुन भाषा बा थां रायलायनाया ना बा बुंनाया गोदान रोदायाव that means निउ टेस्टामेन्टआव 2 करिन्थ बा 1 करिन्थियान्स आरो एक्स थोनहरजानायाव पार्टिकुलारलि जों बेफोरनि सोमोन्दै मोननो हायो आरोखि गोदान रोदायावहाय मा 2 करिन्थ आरो थोनहरजानायाव बेफोरखौ दिनै जोङो फरायोब्ला मोननो हायो बेनि सोमोन्दै दा बे आदार टां बा गुबुन भाषा बुंनायखौ मा होननानै मिथिनाय जाबावो मोनसे स्पिरिचुवेल गिफ्ट बा गोथार जिउनि दान होननानैबो मिथिनाय जायो आरो दिनै सावरायजायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों आङो बे जेनाखि गुबुन भाषा बुंनाय ना बेखौहाय मा बे आदार टांखौ मा गोथार जिउनि दान होननानै जों ख्रिस्टियानफ्रा दिनै मिथिनाय जायो आरो बियो दिनै नंगौबो आरो दिनै बेल' नङा दा बे आदार टां बा गुबुन भाषा बुंनाय लोगो लोगो रावबो बेखौ दिनै बुजिनो हाया आरो बुजिनो हाखाला मानोना बियो गुबुन भाषा जानायखाय आदार टां माने गुबुन भाषा ना गुबुन भाषा जानायखाय बेखौ दिनै जोङो रावबो दिनै बुजिनो हाखाला थ' बे बुजिनो हायैयावनो दिनै जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबांथार गोनो गोथो दिनै सोमजियो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा मानो बुजिनो हाया बेखौबो जोङो बाइबेलनिफ्राय जोङो बाइबेल सिरिफोर फरायनानै खोनासंगोन नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे आरो दिनै बेल' नङा बे आदार टां बा बे गुबुन भाषाखौ मिथिगौना मायाव बांसिन बाहायनाय जायो आर'ज खालामनायाव इसोरखौ बाख्नायनायाव ना इयुन जागोनखौ बुंनायाव that means प्रफेसि बुंनायफोराव बै आदार टां गुबुन भाषा बा गोथार जिउनि बे बरदानफोरखौ दिनै बाहायनाय जायो जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै बे समावहाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय बेफोरनि सायाव मा बुंदों नोंथांमोननो आङो बाइबेलनिफ्रायनो फरायनानै खोनासंहोगोन आरो जेन' नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन बे बाइबेल सिरिफोरखौ खोनासंनानै रोखा जानो हायो जोङो फरायनि बेखौ मोननो हागोन फार्स्टआवनो 2 करिन्थ 14 बालाबनि 2 सिरि 1 Corinthians chapter 14 verse 2 बेवहाय बेबायदि बुंदों जाया बुजिनो हायै रावफोर रायो means other tongueफोर रायो बियो गुबुनफोरनो बुङा बियो इसोरनि सिगाङावसो बुङो मानोना बिनि बुंनायखौ रावबो बुजिया होननानै बुंदों बियो गोथार जिउनि बोलोजोंसो थाखमानाय नंगौखौ बुङो होनो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गोथार बाइबेलाव बे आदार टांनि सायाव मा होननानै बुंदों जाया बुजिनो हायै रावफोर रायो बियो गुबुनफोरनो बा गुबुन मानसिफोरनो बुङा बियो इसोरनि सिगाङावसो बुङोनो मानोना बिनि बुंनायखौ रावबो बुजिया होननानै बुंबावदों ना रावबो बुजिया बियो गोथार जिउनि बोलोजोंसो थाखमानाय नंगौखौ बुङो होनो दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे बाइबेल सिरिनिफ्राय जोङो बेखौ मिथिनो मोनो आरो रोखा जायो जे जेब्ला गुबुन भाषाखौ बुंगोन बेखौ जों दिनै बुजिनोनो हाया आरो बियो गोथार जिउनि बोलोजोंसो बुंदों आरो इसोरनोसो बियो बुंदों जों मानसिफोरनो बा जों सुबुं हारिनो बियो बुङाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला नायदो ना माबादि बे आदार टांनि बागै बा आदार टाङा मा रोखोम बे गुबुन भाषाया मा रोखोम जों दिनै बेखौ मिथिनो हायो दिनै बियो मा आंनि बाथ्रा नंला बे गोथार बाइबेलनि बाथ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोङो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंबावनि जेन' जों साबसिन बुजिनो हानायफोरबायदि थ' अब्ला जोङो बे समाव मिथिनो हाखाबाय नङा होमबा जोङो जेब्ला आदार टां बुंगोन सोरबा सासेया गोथार जिउजों सुफुं जानानै बेखौ दिनै जोङो रावबो बुजिनो हाखाला जाहैबाय ओमफ्राय बियो इसोरनोसो बुंनाय जादों जों मानसिनि थाखाय नङा ओंखायनो जों बुजिनो हाया ना जों मानसिनि थाखाय बुंनायमोनब्ला बिथांनि बुंनायखौ जों बुजिनो हागौमोन ना मा होनो नाथाय इसोरनो बुंनायखाय जों बुजिनो हायाखिसै जों सुबुं माहारिया दिनै बेखौ बुजिनो हायैयावनो मिथिनो हायैफ्रावनो
ओइ बुहुतनिसो खामानि बुहुतफ्रासो बुङो बे खोथाखौ होननानै जोङो दिनै बुंफ्लाङो आरोखि गोदाव सोराव इभेन्थ' जोङो बुहुतनि रावखौ दिनैसिम खोनाफेराखै ना बेफोरबायदि दिनै जोङो साननानै लाफ्लाङो आरोखि जोङो नायबावनि 1 करिन्थ 14 बालाबनि 14 सिरिखौ जों फरायनानै खोनासंबावनि 1 Corinthians chapter 14 verse 14 आवहाय मा बुंदों आङो गुबुननि रावजों आरज खालामोब्ला आंनि जिउआ आरज खालामो नाथाय आं मा बुंदों बेखौ आंनि गोसोआ मिथिया होननानै बुंबावबाय नै 1 करिन्थ 14 बालाबनि 14 सिरियाव मा होनदों आङो गुबुननि रावजों आरज खालामोब्ला आंनि जिउआ आरज खालामो इसोरनाव आरज खालामो नाथाय आं मा बुंदों आंनि गोसोआनो मिथिया अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौबो जायफ्रा आदार टां गुबुन भाषाजों आरज खालामो ना गोथार जिउनि दुआरै बिथांमोनहा गावनो मा बुंदों unknown जेबो मिथिया मा होननानै बुंखाबाय बाइबेलावहाय आं मा बुंदों बेखौ आंनि गोसोआ मिथियानो अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बिराद सिरियास आरो गोथौ मोनथिथारनांगौ आरोखि जों ख्रिस्टियानफ्रा बेनि सायावहाय ना खनसेबाव दै आङो गुबुननि रावजों आरज खालामोब्ला आंनि जिउआ आरज खालामो नाथाय आं मा बुंदों बेखौ आंनि गोसोआ मिथियानो थ' बेखौ जों खोब बिराद गोथौ जों बुजिनानै साननानै नायनो नांगोन आरो जायफ्रा आदार टांजों आरज खालामो बिथांमोना जेब्ला आदार टां बाहायो सोंसाय बिथांमोनाबो एक्सप्लेनेसन होनो हाया अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना बाइबेलाव बुंखाबाय आं मा बुंदों बेखौ आंनि गोसोआनो मिथियानो अब्ला ना आंनि बाथ्रा नङा दै आरो आं बिनि सायावबो एकदमबारे एक्सप्लेनेसन आङो होद्रायनोबो हानाय नङा इसिबां मानो होननानै बुङोब्ला इसोरनि गाहाम बाथ्राखौहाय बा गोथार बाइबेलनि लिरनायखौ बारायनोबो जों हाया खमायनोबो जों हाया खमायोब्ला बारायोब्ला इसोरनि सिगाङाव गेदेर जोंहा दिनै दन्द दङ इसोरनि बाथ्रा बुंग्राफ्रा जों ओंखायनो जेरै बाहाय लिरदों बेनिखायनो नोंथांमोनजों बेखौनो आं शेयार खालामगासिनो दङ आरोबाव बाइबेल सिरि नोंथांमोना फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय जे बे गुबुन भाषा आदार टांनि सायाव बाइबेला मा मा बुंदों बेखौ मोननो हाबावगोन 1 करिन्थनिनो 14 बालाबनि 22 सिरि 1 Corinthians chapter 14 verse 22 आवहाय बेबायदि बुंबावदों अब्ला गुबुन रावजों बुंनाया फोथायैफोरनि थाखाय मोनसे हांखोबादिनो जाय मानसिफ्रा बा जाय मानसिया आदार टांजों बा गुबुन भाषाजों बुंगोन बा आरज खालामगोन नङा होमबा अब्ला गुबुन रावजों बुंनाया फोथायैफोरनि थाखाय मोनसे हांखोबादिनो जाय मानसिया आदार टांजों बुंगोन बा आरज खालामगोन फोथायैफोरनि थाखाय मोनसे सिन बादि हांखोबादि फोथायग्राफ्रा बा फोथायग्राफोरनि थाखाय नङानो जायफ्रा फोथायो बेखौ बिसोरनि थाखाय नङा फोथायैफोरनि थाखाय बे मोनसे सिन बादि जागोन आरोखि नाथाय इसोरनि गोथौ फोरोंनायफ्रा फोथायग्राफोरनि थाखाय उदायगौ फोथायैफ्रा मिथिस' हैयानो अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायावहाय बे आदार टांनि सायाव जायफ्रा फोथायो बिथांमोननि थाखाय फोरोंजानो उदायगौ नाथाय जायफ्रा फोथाया बिथांमोनहा मा जायोनो मिथिस' हैया होनो फोथायब्लासो मिथिस' हैथायगोन फोथायाब्ला मिथिस' हैया नै बेखौसो दिनै आं बुजिना लादों आरोखि थ' अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै बे समाव जों खुब गाहामथारैनो मिथिनो मोनबाय जे आदार टां गुबुन भाषाजों आरज खालामोब्ला जोङो मा बुजिनो मोना आरो बियो इसोरनि जिउजों जों बुङो आरो इसोरनोसो बुङो सुबुंनो बा जों सुबुं माहारिनि थाखाय बे बाथ्राखौ बुङा आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै बेनि सायावनो 1 करिन्थ 14 बालाबनि 39 सिरियाव बेबायदि बुंबावदों बेनिखायनो बिदा फंबायफोर इसोरनि गाहाम रादाब खोथा बायनायाव गोसो हो आरो गुबुन रावफोर रायनायखौ दारायथा मिथिबायना गुबुन रावफोर रायनायखौ बादा दाहो दारायथा होननानै बुंदों बाइबेलावहाय that means गुबुन राव means other tongue अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा जों बे बाइबेल सिरिनिफ्राय मा बुजिनो मोनबावखो बाइबेलावनो दिनैसिम बा दासिम जुदि बे आदार टाङा बा बे गुबुन भाषा बुंनाया जुदि दङब्ला अब्ला जों मा खालामगोन अब्ला बे समाव जोङो मिथिनो मोनबाय नङा होमबा दिनै बाइबेलाबो दिनै मा होनदों दारायथा बादा दाहो
बे गुबुन भाषाजों आर'ज खालामनायखौ दिनै बेखौसो दिनै बुंदों आरो जोंखौ दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जोंखौ मा इसोरनि गाहाम रादाब खोथानायाव बा खोथा बायनायाव जोंखौ गोसो होनो थिनदों दे खनसेबाव दै बेनिखायनो बिदा फंबायफोर इसोरनि गाहाम रादाब खोथा बायनायाव गोसो हो आरो गुबुन रावफोर रायनायखौ दारायथा खोनाबायना थ' जों बिराद सिरियास दिनै जों बेनि सायाव मिथिथारनो नांगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनि सायावहाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों बा भिडिअखौल' नायनानै जानाय नङा जोङो रायलायनांगोन शेयार खालामनांगोन जायफ्रा बेफोरखौ बाहायो जायफ्रा गोथार जिउ बे आदार थां बुंनायखौ बाहायो प्रार्थना खालामनायफ्राव इसोरखौ बाख्नायनायाव प्रफेसि बुंनायाव जों बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथांमोनखौ मा लिंहरनानैबो जोङो रायज्लायनो नांगोन सोलोंनो नांगोन शेयार खालामज्लायनो नांगोन अब्लासो जोङो बे गोथौ थाखोमानाय बिषयखौ जों दिनै बुंनो हागोन मिथिनो हागोन आरो बुजिनो हागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे जिनिसा ना जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय इनायनो गिदिर आरो इनायनो गुरुथर ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै बे आदार थांनि सायावनो नोंथांमोननो गोबांथार बाइबेल सिरिफोर फरायनानै खोनासंहोबाय जेन' साबसिन हामसिन रोखा जायो होननानै ना आरो आं दहाय नोंथांमोननो एसे गिबियावनो होनखादों आंनि थाखायबो बेनि सायाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाया इनायनो गोराथार गोरलै नङा इजि नङा आरो दहाय एसे गिबियावबो बुंखादों जायफ्रा बेखौ बाहायो बिथांमोना आंनिफ्राय साबसिन फोरमायथिनाय बा एक्सप्लेनेशनखौ होनो हागोन होननानै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै बेखौ मोननो हागोन एक्सनि चैप्टार 2 verse 4 थोनहरजानायनि 2 बालाबनि 4 सिरिखौ आङो बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बेयाव बेबादि लिरदों दे बियो पेन्टेकस्टनि दिनमोन बै समावहाय ओइदिनखालि मा पेन्टेकस्टनि दिनमोन बाइबेलाव दिनै लिरदों आरो जिसुनि सेलाफ्रा रुम मोनसे न'आव ज' जानानै बे समाव दङमोन बे पेन्टेकस्टनि दिनावहाय अब्ला मा लिरदों बाइबेलाव खोनासंदो बिसोरो गोथार जिउजों सुफुंजादों आरो गोथार जिउनि बोलोजों बिसोरो गुबुन गुबुन रावफोर बुंनो हमदों खोनाबायना जेब्ला जिसु ख्रिस्टनि सेलाफ्रा न' गंसेयाव ज' दंमोन अब्ला गोजौ बाइबेल सिरिफ्राव फरायब्ला जों मोननो हायो ना बारफोर बायदि बार सोगोमनाय बायदि न' खथाखौ सोगोमनानै गासैखौबो सुफुंजोबदों फिलाप खालामजोबदों आबुं खालामासै आरो मा जायासै आरो गोथार जिउनि बोलोजों बिसोरो गुबुन गुबुन रावफोर बुंनो हमदों होननानै बुंदों जिसुनि सेलाफ्रा पेन्टेकस्टनि दिनाव बै समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बुजिबायना अब्ला बे समावहाय मा पेन्टेकस्टनि समाव बे घटनाया दिनै जादों आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानबावदों थ' बे भाषाखौ दिनै बा बे आदार थांखौ दिनै आंबो फोथायो नाथाय आङो बाहायनो हायाखै आङो फोथायो ओमफ्राय बेखौ दाबो दङ होननानै आङो फोथायो मानोना बाइबेलाव बेयो खोमोर जायाखै दिनैसिम दङ ओंखायनो जों दिनै बेखौ नेवसिनो हाया आरो दिनै मा खालामो नाथाय गोबांथार मानसिफ्रा दिनै बेखौ गोरोन्थियावबो दिनै बाहायो बेबायदि गोरोन्थियाव बाहायनायखायनो जों माखासे बुजिनो मोनै जों बायदि साधारन ख्रिस्टियानफ्रा बेफोरनि सायाव डाउट थायो सन्देह जायो आरो मा गोबांथार मानसिफ्रानो सैतानजोंबो दिनै दैदेनजानायखौबो दिनै नुनो मोनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै बेफोरखौ बाहायग्राफ्रा बा बेफोरखौ ना मिथिनायफ्रा बिराद एक्सप्लेनेशनखौ जों पाब्लिकफोरनो बा जों बायदि साधारन मानसिफोरनो रोखा खालामनानै होनांगौ आरोखि आरो बे भिडिअनि गेजेरजों दिनै बेल' नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ बेनि सायावनो गुरुत्व लानानै आं शेयार खालामनो सानबावदों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोना खोनासंब्ला साबसिन बुजिनो हाबावगोन आङो मोनसे भिडिअ नायदोंमोन आरो बे भिडिअआ प्रग्रामाव माने भिडिअ खालामजानाय रियेल भिडिअमोन बेयाव गाज्रि मोदाय हमजानाया बेबायदि बुंदों ना दिनै बै आदार थां जेनेखि सापस हमनानै लादो आङो बुंबाय बे समाव आदार थांखौ बुंनायखौ मा खालामोनो सैताना कपि खालामनानै लायो कपि खालामनानै सोरबा सासे मानसिनावहाय बेखौनो थ्रोब सोनानै होयो जाहैबाय गोसोआव
मेलेमाव बेनि गोसोआव सोनानै हैबाय ओमफ्राय बियो मा जानोसै नाथाय सैताना बेखौ बुजिनो हाया मानोना सैताना जेब्ला सोरगोनिफ्राय गाहायाव जोख्लाय हरजादों that means फैनांदों बे बुहुमाव बे समाव गासैखौबो बियो सोरगोनि जेसेबांनाखि दङ गारनानै फैजोबनांदों बेनिखायनो सैताना बे भाषाखौ बुजिनो हायानो ओंखायनो मा खालामनोसै सैताना कपि खालामनानै गुबुन सासे मानसिनाव थ्रोबसोना होनोसै आरो बै सोजानाय मानसिया जेब्ला बेखौ बाहायो अब्ला बे समाव गोरोन्थि दिनै जायो गोरोन्थि नुजायो गोबांथार बेले बेजे जायो ओमफ्राय सैताना मा खालामोनो गाव कपि खालामनाय नालाय बेखौ मिथिखागौ बेखौ बाहायोब्ला बै मानसिया सैताना फैनानै खामानि मावफैयो होननानै बुंदों आरोखि गावसोर कपि खालामनायखाय गावसोरखौ लिंहरनाय जायोनो आरो मा जाबावो गावसोर फैनानै खामानि मावफैयो बै मानसिया जेब्लानाखि बेखौ बाहायो थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओंखायनो बे जिनिसा इनायनो गुरुतर इनायनो गोनांथारबो आरो इनायनो सिरियास अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबांथार मानसियानो ना गोरोन्थि बाहायनायावनो बा बेबायदि घटना जानायावनो जों दिनै मा गोनो गोथो जायो नाथाय अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया दिनै बेबायदि आदार थाङा दिनै दंखायो इसोरा दिनै बेखौ होखादों आरो बेनि सायाव रायलायनांगौआ इनायनो गिदिर आरो गोलावथार थ' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बे माखासे बाइबेल सिरिफोरनि बाथ्राजों बुजिबाय मिथिबाय होननानै जायफ्रा दायो बेबायदि डाउट सन्देह गोनो गोथोआव दङ क्लियार जाबाय रोखा जाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय आरो जोबनायावहाय मोनसेबाव बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामहरदों जे जों बर' ख्रिस्टियानफ्रा ना बैसागुखौ फोथायनो मोनो ना मोना होननानै बिथाङा आंखौ बुंहरबावदों थ' बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन आंबो सासे ख्रिस्टियान जोनोमनि नाथाय बैसागुआ जाहैबाय मोनसे गोदान बोसोर बरायनाय जायो आरोखि बेवहाय सोरबा सासे इसोर बा सोरबा सासे गुबुन इसोरखौ बरायनाय जाया खुलुमनाय जाया नाथाय जों सुबुं हारिया बे बुहुमाव थांनानै थानानै मिथिंगानि गासैखौबो ना गावनि आंगो खालामनानै लानानै मा बे बैसागुखौ बेखौ मा होननानै फोथायो जोङो गोदान बोसोर होननानै जोङो फोथायो ना आरो जोङो जायो लोङो रंजायो नाथाय बै समावहाय 10 बोसोरसोनि सिगां मा खालामोमोन जोंनि माखासे बर' मानसिफ्रा बैसागुआव जौ लोंनानै बुलायज्लायो गावजों गाव थैहां बरहां जाज्लायो गाज्रि बेबहार जाज्लायो गाज्रि बायदि बायदि दिनै जायो नाथाय गोदान बोसोराव जौ लोंनानैसो रंजानांगौ दिनै बे नङामोन आरोखि बे नङामोन नाथाय बै समनि मानसिफ्रा बिथांमोना मोजां रोखोम रोंगौथि गैयैखाय दिनै बेबायदि घटनाफ्रा जाबोदों बेनिखायनो बेल' नङा बेफोरखौ नोजोर होनानै जानांगौ जोंनि बै समनि ख्रिस्टियानफ्रा जे बेफोरखौ बादा होबोदों आरोखि ओंखायनो दिनै बेबायदि कन्डिसना दिनै फैयै फैयै फैनानै मा जाफैदों बेबायदि समस्यायाव दिनै नुजाफैदों आरोखि नाथाय आंनिफ्राय दिनै आङो बेखौनो बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दहाय नोंथांमोनजों बुंखाबाय जे बे मोनसे गोदान बोसोरसो सोरबा सासे इसोरखौ खुलुमनाय जाया जोंबो फोथायनो हायो जों ख्रिस्टियानफ्राबो दिनै फोथायनो हायो रंजानो हायो नाथाय लोंग्लुंनाय जाग्लुंनायजों इन्जय खालामनांगौ दिनै बे नङा बे बैसागुआबो बैसागुनि गोदान बोसोराबो जानुवारिनि गोदान बोसोर एखेयानो बे मोनसे जाहैबाय इंराजिनि मोनसेया जाहैबाय बियो बांला बा जों बर'फोरनि मोनसे साननाय ने बे बोथोर गोदाना आरोखि बैसाग जेठ आसार सावन भाद्रफ्रा बे जाहैबाय जोंनि जाहैबाय ओरैहाय ओमफ्राय बे जानुवारि फेब्रुवारि बा इंराजिनि जाहैबाय आरोखि ना दन जाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो दिनै बेखौ मा खालामनो हायो फोथायनो हायो आरो मा सेलेब्रेसन मोनसे जों खालामनो हायो मोनथिबायना बेबो मोनसे गोदान बोसोरसो थ' गोबाङानो दिनै बेखौ गोरोन्थि बुजिनो हागौ नाथाय बेखौ फालिनांगौआबो दानि बे जुगावहाय जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय इनायनो गिदिर जागोन गोबांथार कन्डिसनफोर थायो गोबांथार फोरोंजानायफोर दिनै थायो ना बेफोरबायदि आरोखि नाथाय इसोरखौ हामबाय होननो नांगोन जोङो बे बैसागु होननानै लोंग्लुंब्ला जाग्लुंब्ला जानाय नङा इसोरखौसो हामबाय होननो नांगोन जेरै जोङो गोदान बोसोर जानुवारि फेब्रुवारियाव वेलकाम खालामनानै जानुवारिफ्राव जेरै वेलकाम खालामनाय इसोरखौ हामबाय होनो जोंबो बेबायदिनो बेखौबो दिनै जोङो इसोरखौ हामबाय होननो नांगोन आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर उइथ माय स्मल नलेज बेफोरखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना बेखौ सुद्रायनानै लागोन थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माय डियार साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्स इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों
आरो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिहरदों आरो नोंथांमोननि मदद आरो सापर्टजों बेबायदिनो मोजां मोजां भिडिअफोर जेन आं लाबोनो हायो बेखौनो मिजिंथिनानै गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।